हेलो वेलकाम बेक भिउवार्स गोदान बोसोरनि बर'दिननि गासैखौबो हामलायनाय थाबाय जोङो फैदो जोंनि सागुरि मण्डलिनि माखासे नुथायफोरखौ गासैबो नायलांदो फारि फारियैनो दायो आंनि GADJ इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ आरोबाव खनसे बरायहरनाय थाबाय फैदो बा जोङो बर'दिननि जि माखासे जोंनि मण्डलिनि आइजोफोरा सानडे स्कुल गथ'फोरा गान खननाय गान रोजाबनायफोरखौ जोङो नायलांदोनि फैदो होमबा जोङो बयबो नायलांदोनि अके
So guys, भिडिअ आरो फट'फोरखौ नायनानै बोरै मोनखो? नायनानै मोजां मोनदोंब्ला भिडिअखौ लाइक खालाम, शेयार खालाम आरो आंनि GADJ चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो। स' लोगोफोर दिनैनि भिडिअ एसेनोसै। आवगायाव आरो भिडिअ फैगासिनो दङ। नोंथांमोना भिडिअफोरखौ नायनो थाखाय आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो आरो बेल आइकननि अल नटिफिकेसनखौ थुनानै होदो जाहाथे आं भिडिअ होबानो नोंथांमोननो सहैयो। थ' थेंक इउ फर वाचिं।